क'क्राझार चान्दामारियाव खुंनो थांगासिनो दङ जुबिन गार्गनि 53थि जोनोम सान आरो बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै 25,000 सुबुङा जिहेतु मायाबिनि मेथाइखौ रोजाबगोन आरो बे क'क्राझारनि बिखायाव हथात बिटिसि खुंथायनि बानजायनायाव जुबिन गार्गनि 53थि जिथु जोनोम सान बे हाबाफारिखौ खुंनो थांगासिनो दङ आरो बेखौ लानानैनो गोबां लामा सामा आरो बे जायगायाव माखासे साजायनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ। जों नैबे समाव मोनथिनो नागिरदों बा सावरायनो नागिरदों जिहेतु जुबिन गार्गनि सावगारि एरग्रा बा आखिग्रा पेन्टार बिथांजों जोङो सावरायनो नागिरदों, मोनथिनो नागिरदों जिहेतु बिथाङा गोबां वालाव केमेरा पार्सन बिथांखौ देखायनो थाखाय खावलायगोन जिहेतु वालाव बिथांमोना जोबोद मोजां मोजां सावगारि जुबिन गार्गनि सावगारि आखिगासिनो दं बा एरगासिनो दङ। ओंखायनो जों बिथांनिफ्राय मोनथिनो नाजागोन जिहेतु जोङो बे समाव मोनथिनो नाजागोन जिहेतु आदा मा नामोन आदानिया? आंना बिहुराम बर'। बिहुराम बर'। बबेनि नोंथाङा आरो जिहेतु नैबे समाव क'क्राझाराव जिथु बिटिसि गभर्नमेन्टनि बानजायनायाव 53थि जोनोम सान फालिनो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे लोब्बा लाखिनानै नोंथांनि जिथु आर्ट खालामनाय जुबिन गार्गनि सावगारि आखिनाय बे गोलाव लामायाव नोंथाङा गोबां सावगारि आखिदों जुबिन गार्गनियाव, नैबे समाव नोंथाङा मा फोरमायनो? जोङो जुबिन गार्गनि सायावनो आखिगासिनो, बेखौ आखिनाय गासै सानबा जाबाय बर्थमान। ओमफ्राय दा बेजोंबो दङ आर्टिस्टफोर आखिगासिनो आरो दंबावो आखिनो गोनां दंबावो। माने मानसिफ्रा मोजां मोनदों आखिनायखौ नुनानै, सावगारि आखिनायखौ नुनानै जादों होनदों आरोखि, जों थुलुंगाखांनाय मोनदों आरोखि, बेखिनियानो। जोबोद समायना नुदों जिहेतु नोंथांनि आर्ट खालामनाय आरो नोंथांनि जिथु टिम बे जिथु जुबिन गार्गनि सावगारि आखिदों बिभिन्न भेराइटिस माने सावगारि जायफोरखौ जोङो ससियेल मिडियाआव नुबाय थादोंमोन। नैबे समाव गाबोन जायफ्रा रायजो राजाफ्रा फैगोन बे वालाव नोंथांनि जिथु आखिनाय सावगारिखौ नुनो मोनगोन। आं बे समाव मोनथिनो लुगैगोन जिहेतु नोंथाङा जुबिन गार्गनि सावगारिखौ एरदों, थांनाय गोलाव समाव जिथिया जुबिन गार्गआ दङमोन, मेथाइ रोजाबगासिनो दंमोन, बे समाव नोंथाङा जुबिन गार्गखौ माब्लाबाफोर लोगो मोनजेनाय नामा जिउआव? आं लोगो मोनथाराखै। बिथांनि खननायफोरखौ आं मोजां मोनोमोन आरो खोनासंबाय थायो। जेब्लानो जोङो जोंनि सावगारि जोंनि खामानिखौ मावोमोन, अब्ला जोङो जेब्ला जोङो खामानि मावो अब्ला बिथांनि गानखौ जों दामनानैनो माने जोङो खामानिखौ मावोमोन आरोखि। जोबोद मोजां मोजां बिथाङा गान खनलांदों। जोंनि गावसिनि हारसाल' नङा, माने जोंनि गासैबो रायजो राजा गासैबो कमिटिनि मानसिफोरनि गानखौ बिथाङा खनलांदों आरोखि, बेखौ मोजां मोनो। दा बिथांनि गोसोखांनायावनो जों माखासे वालाव दा पेन्टिं आखिगासिनो दं। माखासे मानसिफ्रा जोंखौ होनदों मोजाङानो जादों फंबाय मोनदे आखिबाय था होनदों आरोखि, दा बेयाव जों गोजोननाय मोनदों आरोखि। बेबायदि जिहेतु जुबिन गार्गआ बुङोब्ला आसामनिल' नङा अल इण्डियानि मोनसे सासे सिंगार, हार्ट रक जुबिन गार्ग होनना बुंनाय जादों बे समाव। दा बे समाव बिथाङा अबथिरायै हरखाबै बिथाङा मा कारनाव जिउ गोमानो गोनां जाखो बिनि सायाव नोंथाङा नैबे समाव मा फोरमायगोन? जिहेतु बिथांनि जिथु नियाय मा कारनाव बिथाङा जिउ गोमानो गोनां जाखो एसेबां गोजान जायगायाव थांनानै, बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायनो नागिरदों? दा बिथांनि सायावथ' जोङो खोनानायाव बिथाङा सिंगापुराव थांदोंमोन मोनसे प्रग्रामनि थाखाय, मोनसे फेस्टिभेल दंमोन, बे फेस्टिभेलाव थांना बिथाङा हरखाबै रुंसारि जादों। दा बे रुंसारि जानाया हयथ' एसे सोमोनांथाव। माखासे बिथांनि जा अनुरागिफोर बिथांमोना हयथ' डिमान्ड खालामबाय थादों, बेयो हयथ' गावनि थैनायखौ लानानै माखासे कन्ट्रभारसि जागासिनो दङ। दा रियेल जिनिसा दाबो फैयाखै जे बिथाङा गावनो थैदों ना सोरनिबा नारसिननायाव बा सोरबानि फाव फान्दायनायाव माबा मोनसे जादों, बेखौ जों डाइरेक्टलि बुंनो हाला। दा बेखौ हयथ' जास्टिस खालामगासिनो दङ, नांगासिनो दङ। दा आयेननि गेजेरजों जाय मा जायो बे उनाव बेरखांगोन। दा जों आर्टिस्ट हिसाबैथ' जों दुखु मोनदों जे बिथांखौ बेबायदि थारैनो जुदि बुथार मारदोंब्ला बे जोंनि समाजनि बिराद गिदिर खहा होननानै जों साननांगोन। दा सासे माने एसेबां गिदिर माने रोजाबगिरिया जोंनि गेजेरनिफ्राय हरखाब गोमालांबाय, जों बयबो रायजो राजाया दुखु मोनदों आरोखि। दा बेखिनियानो। दा बिथाङा मा रोखोमै थैदों बोरै थैदों जों बेखौ मोजाङै बुंनो रोंला। जे बिथांखौ खोनानाय बायदिब्ला माने मोनसे मिरगि बेराम, माने मा होनो बेखौ इंलिसाव, माने बिदि मोनसे बेराम दंमोन, बे बेरामाव हयथ' थैदों होननानैबो जों साननो हायो आरोखि। दा गमामायै जों मिथिमारा जे बिथाङा मारै थैदों, बेखौ जों रियेलि बुंनो हाला आरोखि। नैबे समाव जोबथायाव नोंथाङा मा खावलायनो नागिरदों सरकारखौ? जिहेतु आसाम सरकार थाबाय, बिथिं बिटिसि सरकार, जिहेतु जुबिन गार्गआ दिनैसिमबो नियाय मोनाखै आरो बे नियाय मोननो थाखाय ससियेल मिडियाआव जास्टिस फर जुबिन होननानै गोबां माने पाब्लिसिटि खालामगासिनो दङ। दा बे समाव नोंथाङा बिनि जास्टिसखौ नागिरोना? जास्टिसखौथ' नागिरो, सासे आर्टिस्ट हिसाबै आंबो नागिरो जे थार बिजिरनायखौ नांगौ, जे बिथाङा जास्टिस मोनथों, बयबो रायजो राजाफ्रा हास्थायदों, जे बिथाङा जास्टिस मोनोब्ला जों बयबो गोजोननाय मोनगोन, बेखिनियानो। जिहेतु नोंथाङा नैबे समाव जुबिन गार्गनि सावगारि आखिदों आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन जिथु गेदेमा सुबुंफोरनि बिदि आर्टखौथ' खालामनो हायो नङा होमबा? दा बे समाव नोंथाङा बबे जिल्लानि, नोंथाङा बबेनिफ्राय फैनाय? आं उदालगुरि जिल्लानिफ्राय। आङो क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेजाव BFA degree लाखांनानै मास्टार डिग्रीखौ त्रिपुरा इउनिभारसिटिनिफ्राय खालामदों। खालामनानै दा बेबायदिनो माने माखासे प्रजेक्टफोरखौ मावो आरोखि। जेब्लानो मानसिफ्रा लिंहरो अब्लानो माने बिदि खामानिफोरखौ मावो आरोखि। नोंथांखौ जायनो नांगौ बा गोनांथि जायो बेबायदि आर्ट खालामनो थाखाय गुबुन गुबुन सिनियर दैदेनगिरि जायफोरा मुंख्लं जालांबाय, जायफोरा गेदेमा सुबुं, बिथांमोननि जिथु आर्टखौ खालामनो थाखाय नोंथांखौ हांख्रायनो हायो, नङा होमबा? दा बे समाव नोंथाङा हांख्रायनो थाखाय बिनि थाखाय नोंहा मा एड्रेस होनो दङ? औ, एड्रेसा आंहा बिदि बुंनो थाङोब्ला जोंहा मोनसे ससाइटि दङ, बे ससाइटिनि थ्रुयैबो मिथिनो हायो आरो पार्सनेलिबो जेनेबा मिथिनो हायो। आंनि मुङा बिहुराम बर'। आं कन्टेक्ट नाम्बारफोरखौ होनो हायो, जेनेबा जायफोर बिथांमोननो नांगौ, जेब्लानो नांगौ अब्लानो जों एभेलेबेल आरोखि। जोंनि टिम दङ, टिम हिसाबै थांनो हायो, सिंगेल हिसाबै खामानि मावनो हायो, जेब्लानो नांगौ अब्लानो जोंखौ मोननो हायो आरोखि। आं दा रिसेन्टलि क'क्राझाराव दंबाय थायो। दा क'क्राझारनिनो मानसि होनजाव भुल गैया आरोखि। ओरैनो डिस्ट्रिक्टआ आंना उदालगुरि, खिन्थु खामानिया बांसिन क'क्राझारावनो जायो आरोखि बेबायदियै। निस्सय बिथाङा जाबाय बिहुराम बर'। आथिखालाव बिथाङा नैबे चान्दामारि, क'क्राझार चान्दामारि IT पार्कआव जिमानखिनि वाल दङ, बे वालाव बिथाङा जुबिन गार्गनि सावगारि एरगासिनो दङ। मानोना गाबोनहाय 53थि जुबिन गार्गनि जोनोम सान, बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बिटिसि सोरखारा बेहाय जोनोम सानखौ फालिनो नागिरदों जुबिन गार्गनि। आरो बेजों लोगोसे 25,000 सुबुंनि बाहागो लानायजों क'क्राझार जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लानि चिरां, बाक्सा, तामुलपुर, उदालगुरि आरो गहपुरसिम बिथांमोना गुबुन गुबुन जिल्लानि सुबुंफोरा बाहागो लानायजों बे हाबाफारिया बा जुबिन गार्गनि 53थि जोनोम सान, बे जोनोम सानखौ फालिनाय गेजेरजों आरो बेजों लोगोसे जुबिन गार्गनि स्टेचु बा मुंख्लं मुसुखा बानायनो थाखाय बिथांमोना गाबोन हाग्रामा महिलारिया जिहेथु बेहाय लाइ खुन्थिया गायसनगोन, बेहाय गोबां रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव आरो बेहाय आसामनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बिथांखौबो बाहागो लागोन होनना मोनथिदों। आरो ओंखायनो नैबे समाव वाल बाउन्डारिफ्राव गोबां जुबिन गार्गनि सावगारि आखिनानै एरनानै साजायनायखौ नुनो मोनगासिनो दङ। बे समाव बड'लेण्ड टाइम्स, क'क्राझार।